खुलुमबाय सुदाफोर आंनि जबान ब्लग टिउसनखौ फिनखौ सबारबावबाय सबाय माजियाव फवारनाय महर लानसनाफोर दा मुगा इमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोद सेलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो 7:30 जाबाय बिमानि घरिया हनै ओमफ्राय जोंनि टप्ला टप्लायाबो फुरा रेडि जाहांखाबाय मानो होनबा जों दिनै थांगोन सोनाफोर बेनिफ्राय बै आमोनाव गालांनाय दख'नाखौ गाननानै लाफिनबाय आङो मा होनो गस्ला गानबोनायाहाय सुनो बावदों आरोना मैया आङो अनदराव थानानैहाय ओमफ्राय उनाव मुसिनाय मोनामनानै आं गाननो हाला ओंखायनो स्राय गाननानै ओंखारबाय आङो ओमफ्राय जों जोलैफ्रा बिबैनि आखाइनि माइब्रा एवनाय जागासिनो दङ स' आंबो थुमनानै लायग्रोनोसै फैदो मा फै बायाव फैदो लुंगासे नोंनालाय माथो एफा इसेल' गैला होमबालाय माथो एफा इसेल' लानांगौ गाइखेर गैजा रोंला ओंखायनो सब फिसौ फिथाइ सासो जाजोब्बाय आरोना साहाखौ बिदि होआमोनलै लाखोमानांसिगोन र' थोबावासो बेहाथ' नै खुरैसेखा लुंगासेखा ओरैबादि मोजां मोनो माइब्रा बा नों बुरजा जाखायोना आबे नोंनो गिदिरखौनो होखादोंबा दे जादो दे जा न'नियाबो एसेल'खासो लांनाया गोदिनि एसेल'सै मुथासेनो नानि फैदो मा फैदो सना फैदो फैदो ओमफ्राय थांबाथाय आङो फैबाथाय खालिहात थाङा होननाय बादि नै सनाफोर बिमानि माइरं सौनानै दोनखानायखौनो एसे लाबाय आरोना आङो दाख्लै न'आवथ' सान्दुं जेबोआनो गैया माइ माइरंखौनो दांनो हायाखिसै आरो सौखानायाबो गैया आरो सौखानायखौ आं लाबोखाया बिखुनजो बिमानिखौहाय आइनिखौनो सौखानायबाबो लानानै थाङो बेनो आरोना बिमा आरो फारागफ्रा बिदिनोसै साहसनि खोथा दङ होननाय जानोसै आरोना ओमफ्राय सान्दुं स्रां स्रांबा दाख्लैबो लामनानै लाबोगौमोन न'आव खिन्थु गैया जायाखिसै दा बेखौनो लानानै थांसै आरो नै गोदिल'सै बै आमोलाव लाबोनाया न'निफ्राय लाबोनाया फैदो मा फैदो आयै माइब्रा जादों फैदो फै सनाफोर फै स' आं दा मोखां सुनानै गाननानैल' लादों मानो होनबा गोदि मोदि जि जोम सुस्रांदोंमोन नालाय आङो थुमनानै लाहैग्रोनोसै सिटायाव जिरायनानै जेब्ला बिमाया सिटायाव जिराया भिडिअ खालामथिंबाय थायो अब्ला फिसाफोरनि जानायाबो ओरै बारै जाबाय थायो स' आं दा जानानै लायग्रोनोसै आरोना फुङावनो थांगोन सनाफोर डाइरेक्ट गारि मोनो विंगारजोंहाय ओरै ओमफ्राय नैबेखौबो एसे बुथुमगोन बेलाय न'आवबो दङमोन खिन्थु बेनिफ्राय लांसै होननानै आङो हरैनिफ्राय लाबोफायासै आरोना मालाबा लायनोसैलाय हरैनिफ्राय बारा लाङा इसेल' लांगोन जाबाय गयखौनो आं बायनानै जानो बायो आरोना एफा दाम ओमफ्राय जोबबाथाय आरो गैला आरोना ओरैबो लायनो हाला ओरैबो लायनो हाला ओंखायनो एसे लानानै थांदिनि मैया खावनानै लानो बावबाय बेखौ खावनानै जाहैनांगौ थैखादो नै मैया जि मोजां खावनानै लाबा जाबायमोन आं सोलाबाय लाङासै नालाय ब्रा माबानोसै सोमै जाहैनोसै आरो बै आब'मोनाव खावग्रा गैना गैयाथाय ओमफ्राय सनाफोर टाइमानो मिलायासैहाय नैबेहाय बिराद जोंनि फुराना फट' एलबामफोर दंमोन आरोना गोदो माबायदि खानाय स्टाइल लायोमोन माबायदि मामोन आं मालाबा फैबा देखायनोसै दे एकदम मिन्थाव आरोना एसे बोरानानै नायनो आं समय गैला भगबान नै जबा मुसाहारिया गोदोनि स्टुडिअ खेबजानाय आरोना दा समय गैला दे सनाफोर बिराद जाला आरोना फुङावनो थांगोन नालाय दंबावो मेरला आसा करिले पकटे मरे होननाय बादि गाइखेरा दिनै जों लांनो होननायखाय खम ओंखारबाय ओमफ्राय दिनै बे लोंग्रा लांनो नागिरदों होननाय लोगो लोगो 3 फवाल' जाहैदों फवासेयानो खमायबाय जायो पियर गाइखेरथ' जाबाय जाबाय जायो गैया सिबाय गावनोबो कापसेल' थाबाय खोमा आधा काप ओमफ्राय नै सिबाय आइया जोंखौ दाउसा लांनो नामा होननानै दाउसा खाबाय बायनानै दोनदोंमोन ओमफ्राय आं लांनोनो हाला जायगायानो जाला आरोना आंना नांला आंनो लांला आं लिल्लाला था मालाबा फैबा जानोसै देरनानै थाथोंसै दा हगारदो दाउखौ दाउसा गिदिर फिसा मानै लुंगा लुंगि दंखायो माइरंसो लानो ना बेलेग मनासो लानो ना जिसो लानो ना दाउसासो लानो गारियावबो सोनो आं उसुबिदा मोनलाय लाङो थिखांनायाथ' थिखांनाङामोन डाइरेक्ट गारि दङमोन लाला आं बाहरबाय आं लांबाबो आं हारसिंसो जाजोबखानांगोन फिसौलाया जाखाया गावसोरावसो दाख्लैबो बिबैनि दाख्लैबो एवनायखौ एसे जादों आरो बिदि जायालै बे दाउसा फिसायाव मोदोमानो थाया ओंखायनो बाबाय आङो र' आं रिक्सा नाहरनो नैबे सरबाव नेबानो मोनो मोननायालाय रिक्साया मालाबा बिदिनो दसे नेनांगौ मालाबाथ' एभेलेबेल फैजाबलाबायो आरोना एसे नेनोसै र' 8:30 जालायबाय
गंसे ग्रोब ग्रोब ओरैनिफ्राय फैनाय आरो ना जोंनि मोसौ आदिलांनाय दादिमोन दादि जोंनि मोसौ आदिलांनाय दादि आरो ना आयै दा दुर्गाजों फैदो फुरा खेबदो खोमिनानै थैसै गावहा फाग्लिनो फै बोरो माइरं थफ्ला लाबोगिरियालाय माबा लाबो शक्तिमान बाबा दिनैसो बिदियाव फार्स्ट गाखोनो मोनसिगोन अट' सिस्टेमावसो दैखोबाय सनाफोरनि थफ्ला थफ्लि बेसेबांबा बजाय जाखायो आरोना रिक्साबाबो अट' सिस्टेमबाबो बजायखासै मनायानो दंखायोमोन गांनैया आरो बिनि सायाव माइरं थफ्ला एरबावबाय आरो दाउ लाबावबा आरो एक्सट्रा थफ्ला एरबावगौमोन नांला बाय बाय ओमफ्राय फैयै फैयै मैयानि जमा जानाय मा होनो मुरथि गारनायफ्रा इयाव जमा लानाया बेनोमोन फोथारा नैबेनो जोंनि स्कुलमोन आरोना जों बेयावनो फरायनायमोन बास आरो माथोबाव बेनिफ्राय नै फैस्लाब माने गारिया फिलापखामोन जों गाखोबाय लास्टनि सिटआव ओमफ्राय एकदम रौना होबाय आरोना एसेबो नेनाङासै डाइरेक्ट फैबाय डाइरेक्ट थिखोबाय रौना लास्टनि सिटआवसो मजा आरोना बाय बाय बिजिनि होलायनाय आरोना सनाफोर आरोबा माला फैफिननाय जाबावगौ नायफाथ्रासै आरोना फैयै फैयै खेंख्लें मेख्लें खेलें खेसेनि गेजेरजों सिदा सिदि आङो नै कारिगाव मोननाय लोगो लोगोसो आङो ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनदों आरोना माने क'क्राझार हाबनोसै होननाय जाबाय जोङो नै कारिगाव बोथिं थांबाय गसाइगाव ओरैनिफ्राय फैबाय बङाइगावथिंनिफ्राय बास क'क्राझाराव हाबनोसै आरो एबारहाय बारा गोजान गैया बिनिफ्राय दसेनो मोनहैसिगोन ओमफ्राय ओंखारबाय आरो माथो दंबावोसोनाबो फिलफिलि गाखोबाय बारा गोजान गैखाया नालाय कारिगावनिफ्राय बिराद मेंबाय बोरैबा अबस्था जाबाय एसेबो टेन्ट'नो मोनाखै हालोद टाइट जाबाय नानिनि जाद आयौ एक सेकेन्ड दलद थाया आरोना नै रिक्सायाबो दलद थाया सनाफोर ओरैबादि जेने थेनेसो फाइनालि उदासि गोसो बाबांसिनैबाबो मोनफैबाय रुमावहाय दखान सखान जेरावबो हाबबाखै आरोना 20 थाखा लादो आरो माम्बा दखान थांदो बिमाया साबसाबाय खालामनो होंगो दोंगो थांदो लानानै फै थां टाटा थांदो बिमाया ओरैबादि जाब्रा खामानि दङ दा बुंसै आरोना मावनानै लानोसै सोनाफोर र' मोनफैबायानो जखन आरो माथो उफायबाव नङा होमबा प्रभु फिरसे सुरु जालायबाय आंनि फुराना जिबाना आरो गिदिंबाव दुर्गा फुजा जानो लालियाफारा बिजनि थुब्रि भगबान सनाफोर ओरैबादि सिं सालायनाय सुबाय आङो गुगु गागा ओरै गथ'फोरनि ओरै गेदेरनि समायाबो ओमफ्राय 12थानि बारगुलायबाय ओंखामबो सङाखै सनाफोर जेबोथ' गैया दालिजों आलु दं पापर दं बेखौनो माबा मोनसे संनानै जानोसै नङाबा खेस्रिफोर बायदि संलाबायनानै जानोसै आरोना फिसा सानैयाबो जों खेंख्लें मेंख्लें बिदिया सामलायनो हाला बेस्रा हब्रालायगासिनो दं सानैजों ओरैबादि खस्थ' मोनोना सनाफोर बिसास खालामनाय नङा एखमबा मानसिफ्रा बुङो गामियाव थाङा नामा बन्द' मोनायाव गामियाव थाङा नामा हाय गामियाव थांनाया गिदिर खोथा नङालै जोंबो थांनानै थाहैनो लुगैयो बिराद गोसो जायो खिन्थु फैफिननांगौ बे जायगायावनो डाबल खामानि जमा जानानै थायो उन्दै दिगदार खालामनाय गैयाबा आलदा खोथा सनाफोर गाबनो ओंखारलायबाय आं गथ' सानैनि खेंख्लें मेंख्लें खोनानानै आरो आंनि सिं सानाय मेंनाय आरोना भारा थानानै जाबाव नोङो जबा मुसाहारि आंल' नङाना सनाफोर आरो एक भारा थाग्रा एबा न' मोननै मोनथामाव थानाय मानसिफ्रानो बेबायदि जायो नङा होमबा आं मोनथिखायो हालोदखौ आरो उन्दै मानसि थानायनि हालोदा आलदा जायोलै गाइखेर जानाय गथ' एकदम दिगदार र' होनबा बुजिया नाङा होनबा बुजिया थिमिनायथ' होनबा बुजिया बेखौ जानानै थाथ' होनबा बुजिया गान्दु मुसिनायखौबो लामस्रांखाबाय नै बग्रा सादोर आरो सोलायबाय जखन गान्दु मुसिनायखौबो एसे बहनबाय आरोना दा दंबावो बेफोरखौ सोगासै बेफोरखौ बाथो सनाफोर किटचेनाव हात लागायग्रोनोसै आङो न'थ' सिबस्रांजोबखाबायमोन गासिबो बुस्रिस्रां जाखाजोब्बायमोन राखाव सिखायसो दुरबलबाथ' हेग्ले उन्दुनानैसो थाफैनांसिगौमोन गारिनिफ्राय गाखोनानै फैनानै जेखि गेलेया गेलेथारदो आमा आयै खस्थ' मोनबाय दासिमबो ओंखाम मोनजायाखै सासेया ओजों बिगैजों गाबगु खुगु दासो आरोना ओइ सान्थि मोनबाय दासो बेलाय अबाव सामलायनो हाबावनो जा रांखिनि जादों बिनानाव कम्बल जोमफानो लोगो लानानै गाबख्राव गाबसि सानैजों ओइ थांखालि नै बिनानाव आसार लांनायाबो टेबोलावनो दङ थिखांला आङो गोजौआव गाबोन सान्दुङाव होनानैसो एखेबारे थिखांना दोनसै आरोना जानो लानायाबो गैला नै हाननानै दोनफिननांसिगोन जानो नैबे प्लास्टिक थेमायाव लायो मोजां थेमायाव ओमफ्राय दोनो आरोना थिनानै दोननाया बिमा बुरैनि लाबोनाय माइरंआबो नै
बोलांजायाखै आंहा दासो बोलांसै अना खाना बिसोरबो बारा हरनो हाला आंनो दाना मा होनो बाबा गैलाना खेथि खालामग्रा गैला नालाय बेस्रा गावसोरबो आदि सादि होनानैसो ओंखायनो आं दाना बिलाबो बिराद गोबाव जाबायमोन आं लाबोयैया गोबावजों नै दिनैसो खिन्थु माइब्राखौ हले गारा आरोना आं माइब्राखौ लाबोथारो सोनानै लानोसैबो सनाफोर गैला नै गोदिल'सै बै आमोलाव लाबोनाया आरोना न'निफ्राय लाबोनाया गुगु गागानो फौजि बिथां थालायबा लाबोनाया फौजि बिथाङा गावनो खावसे जालांनो मोनखादों मानसि बुरजा जाबानो माइरं जानाया बारा जायो नङा होमबा स्र' सोनानै लानोसै आरोना सनाफोर ओमफ्राय माइब्रायाबो गैला नै मुथासे एसेल'सै थिथ'थ' मालाबा एवजानो आन्था ओमफ्राय आङो माइरंखौ सिगां भारा थाबाय जानायनिफ्रायनो बिजिनिफ्रायसो रोगानानै जाखायोमोन आरोना सनाफोर लालियाफारानिफ्राय रोगायोमोन न'निफ्राय खिन्थु कन्ट्रलनि माइरंसो मोनोमोन आङो मानो होनबा जोंहा थिखासो होयोमोन नालाय थिखायावथ' आरो बेसेबां माइरं मोनखायामोन ओमफ्राय बिजिनियाव जाहैबाय बाबाबो दंमोन नालाय मजबुत आबादारि ओंखायनो सिन्था गैयामोन आरोना सनाफोर बिजिनिफ्राय माइरं गोदान गोदान रोगा जायोमोन आङो बेनिफ्राय बाबायाबो गैला जाहैबाय बिनि उनाव जोंहाबो लासैनो आदि होबाय लालियाफारायावहाय ओमफ्राय दा माइरङा लालियाफारानिफ्रायबो लाबोनाय जायो आरोना हे इसोर एरथोंसैहाय बिमा लक्ष्मी जेरावबो थांथ'ला सनाफोर हेरेसमेन्ट मोनबाथाय बिदि सानो आङो जेरावबो थांथ'थारला आरो आं एबार थांथारला ओमफ्राय जै साननै सानथामसो बन्द' मोनहां जाबाय ख्लाब जाखाबाय आरोना न'आव थांनो आरो न'आथ' मोननै बबेयाव रानख'नो बबेयाव माख'नो माने दा बुंसै सनाफोर दाथ' आरो बन्द'आथ' बहा मोनबावनो लोखि फुजायावबो सानसेल'सो मोनो नायनोसै मा जायो ओमफ्राय दालि गोदौगासिनो दङ थाव सेरदों आङो रुनाय जाया दिनै मानो होनबा जेबो ओंख्रि गैया लोगोआवहाय ओमफ्राय पापर एवनोसै सानासुर एसे दङ पेकेट आरोना बै आमोलाव बिशालनिफ्राय लाबोनाया बेखौ जादेरनोसै ओमफ्राय ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना सनाफोर हाला मेंजोब्बाय दोखोबो मोनजोब्बाय ओमफ्राय नै उन्दुलांसै मायै उन्दुलांदो एकथा बारलायबाय सनाफोर रसा नांजोब्बाय उन्दैफ्राबो थ' दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि आहा जाहा ब्लग्सखौ फुरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव थेंक इउ स' माच फैबाय दा क'क्राझाराव फैबाय नालाय क'क्राझारनि ब्लग सुरु जाफिनसिगोनलाय आरोना